खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', इउपिपिएलनि काउन्सिलर राकेश ब्रह्म आरो बिजेपिनि काउन्सिलर रेखा रानी दास बर'आ मैया मावख'आरि महरै बिटिसिनि काउन्सिलर महरै समायखिराखौ लायो। क'क्राझार टाउननि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया साथामखौबो समायखिरा लाहोयो। फारसेथिं समायखिरा लानाय हाबाफारिनि उनाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि हाबाफारिनि गुबै अक्ट'आव नुजाथिनो हायाखैब्लाबो बेनिखायनो दिनै समायखिराखौ लाबाय। फैबाय थानाय समफोराव बिथाङा बिटिसि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय आरो गासै मोन 26 हारिफोरखौ जयै आवगायलांनो थाखाय गावनि गारांखौ दैखांगोन होनना बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा लेजिस्लेटिभ काउन्सिलाव सांग्राङै बाहागो लागोन आरो सुबुंफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिबुंथि लाखिगोन होननाबो बिथाङा बुङो। बेराफारसेथिं जेब्ला सासे खौरांगिरिया एनडिएजों गोरोबलायनायनि सोमोन्दै सोंथि सोंनायाव अब्ला बिथां प्रमद बर'आ बुङो दि एनडिएआव हाबगोन ना हाबा बेखौ लानानै दोलोनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो दं। टेक्स कमिटिनि जथुम्माया दिनैसिमबो सोलिगासिनो दं। जों बे आयदानि सायाव थाबैनो थिरांथा लानो लुबैयो। बिटिएडिनि मोन 40 काउन्सिल बियाबफोराव जों गोख्रोङैनो दं। फैबाय थानाय समफोराव जों सुबुंफोरनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन। जोंनि दोलोनि एमएलए आरो सायख'जानाय काउन्सिलरफोरजोंबो सावरायनाया सोलिगासिनो दं। इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिएडिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दोलोआ फैगौ नभेम्बर दानावनो मोनसे थिरांथाखौ लागोन। बेबायदिनो क'क्राझाराव आइएडि बेफ्रुनाय जाथायखौ सोंखारिनानै प्रमद बर'आ बुङो दि बड'लेण्ड ओनसोलाव बुथारनाय, हिंसायारि जाथाय आरो आयेन बेरेखा हाथियार लाखिनाया गनायथाव नङा। समाजखौ गुबुंले खालामनाय खामानिफ्रा माब्लाबाबो गनायजाथाव नङा होनना बुंनायजों लोगोसे प्रमद बर'आ आरोबाव बुंबावो दि गोबाव समनि उनाव ओनसोलाव फैफिननाय गोजोनखौ लाखिनो थाखाय जर'खा बिथांखि लानांगौ। फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरखारनि खामानिफोरनि सायाव नोजोर लाखिगोन होननानैबो प्रमद बर'आ बुङो। नैथि खौराङाव दङ एबसुनि गोख्रों मददजों टीम इउनिटिआ 2025 मायथाइनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादनि बिसायख'थियाव सा-8 गोनां मासि आवग्रिनानै फरायसाफोरनि फोथायनायखौ आरजिनो हादों। सायख'जानाय फारिलाइनि गेजेराव दङ लेङाइ आफादगिरि महरै दैमुरानी ब्रह्म, गाहाय नेहाथारि महरै जाफुंसार ब्रह्म, लोगो गाहाय नेहाथारियाव ब्लनिक नार्जारी, माइनर गेम सेक्रेटारियाव अमृत बर', हारिमु नेहाथारियाव अनसाय सोरगियारि, समाज सिबियारि नेहाथारियाव पुष्पान्जलि बसुमतारी, कमन रुम हौवासाफोरनि थाखाय नेहाथारि बिबानाव बिग्राय बसुमतारी, कमन रुम हिन्जावसाफोरनि नेहाथारि बिबानाव चपना राभा बिथांमोना सायख'जादों। थामथि खौराङाव दङ वर्ल्ड कम्प' चेम्पियनशिप 2022आव सिलभारनि मेडेल देरहानो हानाय कमल कुमार बर'खौ गाजा गोमजायै बरायदों। जिथि वर्ल्ड कम्प' चेम्पियनशिपआव सिलभारनि मेडेल देरहानो हानाय कमल कुमार ब्रह्मखौ बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशनजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों। चाइनायाव खुंजानाय जिथि वर्ल्ड कम्प' चेम्पियनशिप 2025 मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव सिलभारनि मेडेल देरहासारनो हानाय गेलेगिरि कमल कुमार बर'खौ मैया गावनि बाथौफुरि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रा बिबारमाला गानहोनानै खाम, सिफुं, बेम पार्टि लानानै गाजा गोमजायै बरायदों। रुंसारि जुबिननि केसखौ लानानै सोरखारनि एसअपिआ रायजो नाङैनो गोख्रों फिनजाथाय मोगा-मोगि जानांदों। मख'नो गोनांदि सोरखारा जुबिननि केसआव फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनानि 10 रिंगासिम जुबिननि गोथै सावनाय जायगायाव दावबायनायनि समखौ सिमा होदोंमोन। नाथाय आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ सोरखारखौ फेर फाथिनानै मोनानि 10 रिंगानि उनावबो जुबिननि मांखरसालियाव दावबायगोन होननानै रायजोआरि महरै फोसावदों। मख'नो गोनांदि जुबिन फान क्लाबआ मोनसे गेवलां मेलाव लाइजामनि गेजेरजों गिबि मन्थ्रिखौ जुबिननि केसनि लोगो हमनायनि समखौ हर गेजेराव बारायनो थाखाय खावलायबावनाय जादों। गोबां समफोरावनो बिटिसि खुंथायाव थानाय बिपिएफ दोलोनि सोरखारनि गाहाय हाग्रामा महिलारि थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ गोबां रां जाख्ल'नायनि अजद होबोबाय थादों। 5 बोसोर सोरखाराव गैयै समावबो 17 बोसोर सोरखार सालायनाय समाव प्रमद बर'नि खुंथाय सोरखारा गोबां खेब हाग्रामा महिलारिनि समाव जाख्ल'नायनि अजद होबोबाय थादों। गोबां कौटि रां जाख्ल'नायनि अजद होनाय बायदिनो फिन आरोबाव हाग्रामा महिलारिखौ 300 करोड़नि लेनदेन थामहिनबा अजद दिखांनाय जादों दि 300 करोड़नि रां पेकेजखौ गुबुन आयदायाव बाहायदों होननानै बिथांनि मोनसे समाजारि बिजोङाव मोनसे रिपर्टआव नुजादों, जेराव गोबां सावरायजानायखौ नुनो मोननाय जादों एसामिस पर्टेलनि गेजेरजों। नाथाय बेसेबां सैथो? बेनि अनगायैबो प्रमद बर'खौबो गोबां समफोरावनो लुथिनाय, कारापसन खालामनाय जाथायफोरखौ
बेरेखा दोलो थामहिनबा BPF दोलोनि माखासे नेताफोरा बुंबाय थादों। बेबायदिनो माब्लाबा समाव UPPLनियाबो BPF खौ बुंनाय, BPFनियाबो UPPL खौ बुंनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। नाथाय माब्ला समाव बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि सोंखारिलायनाय जाथायफोरा जोबनानै थांगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बाक्सा जिल्लानि रुपहियाव थामथि काति मायनाव बाथौ खेराइ फोरबो खुंफुंनाया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि रुपहियाव थामथि काति मायनाव बाथौ खेराइ फोरबो फालिथाय आरो रुपहि बियाब बाजै गौथुमनि 57थि बोसोरारि जथुम्मा बानजायनाया जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव बाहागो लानानै रुपहि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बाबुल नार्जारि, गेवलां मेराव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लानाय क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर कुमार बड'सा बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव गुबुन जौगालु हारिफोर बायदि बर'फोराबो गोबां बिथिङाव जौगाबाय। सोलोंथाइ बिथिं, गेलेनाय बिथिं, मोसानाय बादायलायनाय बायदि बायदि बिथिंफोराव। बेबायदिनो माखासे बिथिंफोराव बाहागो लानानै खायसे लाइमोनफोरा न'खरनि, हारिनि, बिमा बिफानि, ओनसोलनि आरो बिमा हादोर भारत हादोरनि थाखायबो गोग्गानाय लाबोनो हादों। बेबायदिनो बर'नि जाखांफुनाय मडेलार आरो फावखुंग्रि दीप्ति बसुमतारिया चाइनायाव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2022 बड'लेण्डनिफ्राय भारतनि जानानै बाहागो लानो खाबु मोन्दों। आसा खालामो दीप्ति बसुमतारिया जाहाथे फाइनाल राउन्डसिम सहैनानै देरहासार जानानै हारिनि, बिमा बिफानि आरो गावनि हादोरनि थाखाय मुं लाखिनो हायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। प्रमद बर'नि सोरखार थानाय समाव क'क्राझार कारिगावनि गेट बानायनाय प्लेटखौ बोखारनानै गालांदों दुथां सुबुंफोरा। बेखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों। जायखौ लानानै BTCआव मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सोरखारनि हेंथायै माखासे बेरेखा दोलोनि सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि बायदि रावजों अजद दिखांदों। थांनाय साननैसो सिगाङाव सालाकाटियाव IED बमा बेफ्रुनायखौ लानानै BPF सोरखार फैनायनि उनावनो बेबायदि जाथाया जादों होननानै इउटुबार प्रकाश नार्जारिया बुंदोंमोन। जेराव बिथाङानो बुंदोंमोन प्रमद बर' दैदेननाय UPPLनि सोरखार समाव बेबादि जायाखैमोन। नाथाय दा हाग्रामा महिलारिनि सोरखार फैनाय लोगो लोगो बेफोर जाथायफोरा नुजादों आरो जाबाय होननानै भिडिअनि गेजेरजों बुंदों आरो अजद दिखांदों प्रकाश नार्जारिया। आरोबाव फिन बिथाङानो कारिगावनि गेटनि प्लेटखौ बोखारना गालांनायखौ लानानै सिदायैनो हाग्रामानि सोरखार BPF दोलोखौ मख'नानै अजद दिखांदों। लोगोसे हाग्रामानि दैदेननाय BPF सोरखारा जाय बेबादि बोख्लायनानै गालांदों दुथांफोरखौ हमनानै साजा होनांगौ, लोगोसे प्लेटखौ मोजाङै बानायफिननांगौ होननाबो बावैसो सिगां एबा मैया बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरनि भिडिअनि गेजेरजों फोसावनानैबो होदों एबा बुंनानै होनायखौ नुनो मोन्दों। थारैनो नोंथांमोना बे बेलायाव सोरखारनि हेंथा बुंनांगौ होनना सानोना? जेखि सोरखार फैयाथों मानो जाथायनि दायनिगिरिया सोरबा UPPL, सोरबा BPFनि, सोरबा BJPनिबो जानो हागौ एबा थानो हागौ। बेयाव सिदायैनो बबेबा मोनसे पार्टिखौ दाय होनो हाया। बुंनो थाङोब्ला बे जाथाया दुखुनांथाव जादों होननानै बुंनांगोन, जेराव समाजनि गेजेराव, हारिनि गेजेराव जाहाथे थाबैनो साजा होनो हायो दायनिगिरिफोरखौ। नाथाय बेनि बेलायाव सोरबा दुथां सुबुंफोरा बर'जों बर' दावराव सोमजिहोनो थाखायसो खालामदों जानो हागौ आरो मावदों जानो हागौ। बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। भारतआ निउजिलेन्डखौ फेजेननानै ICC वमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025नि सेमिफाइनालाव जायगा मोननो हाबाय। अखाया मेचखौ गोहोम खोख्लैदोंमोनब्लाबो भारतनि गोहोम गोनां बेटिं दिन्थिफुंनाया DLS आदबखौ बाहायनानै 52 राननि देरहानायजों मोन 6 अनजिमा मोननो हादोंमोन। बिथांमोननि नाजानायनि गेजेरावबो निउजिलेन्डनि टुर्नामेन्टनि दावबायनाया जोबनानै थाङाखै। मैया बिहालिनि रंचाली सनारि गामिनि फुख्रियाव 16 साननि उन्दै गथ'सानि गोथै सह'खौ बोखांनो मोन्दों। जायनि जाहोनाव ओनसोलाव दावराव दावसि सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बृहस्पतिबारनि बेलासियाव बिफा एल्विन्स मुन्डाया गलायाव थांनायनि उनाव बिमा सुनिता मुन्डाया गथ'खौ उन्दुहोनानै बिसिनायाव गालांदोंमोन आरो बाहेरायाव थांदोंमोन। बेनि उनाव गथ'आ गोमानानै थादोंमोन। न'खरनि सुबुंफोरा गथ'खौ गोबां नागिरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनाखैमोन। बिहाली पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ जाथाय जायगायाव फैनानै नायबिजिरफैयो। नाथाय गथ'खौ नागिरनाबो मोननो हायाखैमोन। मैया बिफा एल्विन्स मुन्डाया जोनोम जागोदान गथ'खौ न'नि खाथिनि फुख्रियाव गोजावना थानायखौ नुनो मोननायाव जाथायनि सायाव सन्देह खालामो दि गामिनि गाहाया पुलिसनो खौरां हरो। बेनि उनाव जाथाय जायगायाव सफैयो। पुलिसनि मोनसे हानजा जाथायथिलियाव फैनानै नायबिजिरफैयो। बेराफारसेथिं गामिनि गाहाया पुलिसनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला एल्विन्स मुन्डा आरो सुनिता मुन्डाया रंसाली सनारि गामिनि वार्ड नाम्बार 10 आव थानाय रुपम बरानि साहा बागानाव खामानि मावोमोन। गामिनि गाहाया फोरमायथिदों दि रायजो राजाफ्रा सन्देह खालामनाय बायदिब्ला गथ'साखौ बुथारनायाव बिमा आरो बिफायानो दंफायो होनना मिथिहोदों।
रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव आयेन बेरेखा फालांगिरि खालामग्राफोरखौ हमबोबाय थादों। बेबायदिनो आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगिरि, माब्लाबा आयेन बेरेखायै जौ जुवा होनायफोरखौबो हमबोबाय थानानै साजा होबोदों। बेबायदिनो आयेन बादियै साजा होबोनानै माखासे सुबुंफोरखौबो हमनानै जेलाव दैथायहरनाय जादों। बेबायदिनो फिन आरोबाव सासे बर' सुबुंखौ हमनो हादों, जेराव आयेन बेरेखा जुवा गेलेनाय हाबाफारिखौ लागासिनो दंमोन सासे सुबुङा। बशिष्ट पुलिस थानानि इजिपिडिनि मोनसे हान्जाया आयेन बेरेखा जुवा गेलेनाय हाबाफारि जान्डि मुन्डाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानाय जायो आरो जुवा गेलेनाय मुवाफोरखौबो जब्द खालामनाय जायो। जब्द खालामनाय बेसादफोराव दङ 1 रबर बक्स आरो 1 मेट, 6 डाइस आरो 720 रां जब्द खालामनो हादों। हमजानाय सुबुङा लालमाटिनि गबिन्द बर', जाय 27 बोसोर बैसोनि। आयेनारि बिजिरनायखौ जागायबाय होनना बे समाव मिथि मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।